Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै लोगोफोर जों दा नोंथांमोनजों बे भिडिअ पजिटिभ भार्बनि सोमोन्दै जों सावरायनो नागिरदों दा गिबियावनो आं नोंथांमोनखौ सोंनो लुबैयो पजिटिभ भार्ब माने नोंथांमोना मा बुजियो आरो पजिटिभ भार्ब माने जों सरासनस्रायै बे पजिटिभ भार्बखौ जोङो ग्रामार बिजाबफोराव मोननो थाङा बेखौ जोङो माब्लाबा जोङो बेखौ रायलायनाय समावल'सो इउज खालामो बे पजिटिभ भार्बखौ जोङो रायलायनाय समावल'सो इउज खालामो जेब्ला सोरबा सासे सुबुंजों गुबुन सासे सुबुङा जेब्ला इंराजि टक खालामगोन अब्ला जों बे पजिटिभ भार्बनि नलेजआ थानो नांगोन सो बेखौ जोङो सरासनस्रा रायलायनाय समावल'सो इउज खालामनाय जायो बेयो नोंथांमोननि जा एग्जामफोर बेफोर एग्जामाव पजिटिभ भार्बनि सायाव कुइसन फैया आरो बाट जोङो माब्लाबा जोङो एन्ट्रेन्स एग्जाम बा साख्रिनि एग्जामफोराव हैनो थांनायाव बे पजिटिभ भार्बनि सोमोन्दै मोनफा मोननै बिदि कुइसन फैयो दा थेवबो नोंथांमोना बेनि सायाव मोनथिनाया मोजां सो दा बे पजिटिभ भार्बहा मोननैसो मा दङ भार्ब दङ बे पजिटिभ भार्बखौ नोंथांमोननो फोरोंनाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों विथ एग्जाम्पल बेनि दाथाय फर्मेशना मा स्ट्राक्चारा मा बेनिफ्राय एग्जाम्पल जों नोंथांमोननो बे पजिटिभ भार्बनि सोमोन्दै गुवारै एक्सप्लेन खालामगोन सो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय दा पजिटिभ भार्ब माने मा पजिटिभ भार्बनि बे मोननैसो एग्जाम्पल दङ बा बे माबाफोरा जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय पजिटिभ भार्बखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मा नुनो मोनदों हेफा जाबाय मोनसे पजिटिभ भार्बआव गोग्लैयो बेनिफ्राय आरो गेट दङ नैबे नाम्बार 2 नोंथांमोना मोननो हागोन गेट बेनिफ्राय मेक दङ बे मोनथामखौ जोङो पजिटिभ भार्ब जोङो मोननो हायो बेनि अनगायैबो जोङो लेट मोननो हायो आरो जाबाय हेल्प बे लेट आरो हेल्पआबो पजिटिभ भार्बआवनो गोग्लैयो बाट नैबे मोनथामा जाबाय गुबै पजिटिभ भार्ब नैबे लेट आरो हेल्पनि जा स्ट्राक्चार बेबो माने नैबे मोनथामजों दाथाया एसे गोरोबोखाय जोङो बे मोननैखौबो पजिटिभ भार्बआवनो लाखिनाय जादों सो जों दा हेल्पनि सायाव जोङो सावरायनोसै हेल्पनि जोङो दाथायखौ सावरायनानै जोङो एग्जाम्पल जों बुजायगोन दा गिबियाव जोङो हेल्प पजिटिभ भार्बनि सोमोन्दै सावरायगोन दा हेल्प पजिटिभ भार्बनि सायाव जों गिबियाव नोंथांमोननो स्ट्राक्चारखौ होनाय जागोन स्ट्राक्चारा जाबाय बेवहाय गिबियाव स्ट्राक्चार 1 जोङो बेनि जा हेल्प पजिटिभ भार्बनि जोङो स्ट्राक्चार मोननै मोननो हायो दा स्ट्राक्चार 1आ जाबाय गिबियाव मा थागोन साबजेक्ट थागोन बेनिफ्राय हेल्प बेनिफ्राय बे जायखिजाया जोङो टेन्सआव लिरनो हागोन सो बे प्रेजेन्ट टेन्सआवबो जानो हागोन फिउचार टेन्सआवबो जानो हागोन पास्ट टेन्सआवबो जानो हागोन जायखिजाया टेन्सआव जों बेखौ लिरनो हागोन बेनिफ्राय अबजेक्टआ जाबाय बेवहाय मा जों जा अबजेक्ट लिरगोन बे सरासनस्रायै मा जानो नांगोन पार्सन थामहिनबा सुबुं फोरमायनाय जानो नांगोन बेवहाय जोङो एग्जाम्पल जों सावरायगोन बेनिफ्राय आरो नैथिं जाबाय भार्ब 1 लिरनो नांगोन नैबे अबजेक्टनि उनाव बेनिफ्राय आरो जोबथारनो जोङो माबा माबि आद्रा थाबावनाय सोदोबफोरखौ जोङो जोबथारनाय बायदि लिरना होब्लानो जाबाय बेनिफ्राय दा एग्जाम्पल जों लानोसै सो एग्जाम्पला जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जन हेड एलेक्स क्लिन द बेडरुम दा बे बाथ्रायाव नोंथांमोना बे स्ट्राक्चारजों गोरोबदोंना गोरोबाखै नोजोर हो बेवहाय मा नुनो मोनदों गिबियाव जना फैबाय बेनिफ्राय जोङो बेखौ मायाव लिरदों जोङो बे जाबाय पास्ट टेन्सआव जों लिरनाय जादों सो हेभनि पास्टखौ जों लिरबाय बेवहाय हेड बेनिफ्राय आरो अबजेक्ट नैबे एलेक्सआ जाबाय पार्सन फोरमायदों एलेक्सआ बेनिफ्राय क्लिनआ जाबाय भार्ब 1 जोङो बे भार्बखौ जोङो भार्ब 1 फर्माव लिरनो नांगोन बे भार्ब 1 माने प्रेजेन्ट फर्म अफ द भार्ब बेनिफ्राय जोबथारनो जाबाय जा बाथ्राफोर थानाय सोदोबफोर थानाय जों बेखौ बेबायदि लिरनाय जायो दा जन हेड एलेक्स क्लिन द रुम माने मा बुंदों ज'ना एलेक्सनि दारै माने बेडरुम माने थानाय न'खौ साफा खालामहोदोंमोन माने बेवहाय जना गाव मावाखै सोरखौ मावहोदों एलेक्सखौ मावहोदों दा बेबायदि जोङो बाथ्रायाव जोङो बे हेभखौ जोङो इउज खालामनाय नुनो मोनो आरो बेखौनो जोङो पजिटिभ भार्ब बाहायनाय जायो बेबायदि बाथ्राफोराव जोङो पजिटिभ भार्बखौ जोङो बाहायनो हायो बेनिफ्राय दा गुबुन मोनसे जों एग्जाम्पल नायबावनि
बेनिफ्राय बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना I had Ram write the letter बेवहायबो जोङो past tense आव थानायखौ जों नुनो मोनदों माने बेवहाय मा गिबियाव साबजेक्ट थाबाय आरो हेडनि जायगायाव जों पास्टआव लिरबाय हेड बेनिफ्राय मा फैखो बे अबजेक्टआ जाबाय पार्सन फोरमायनाय इउजुअलि पार्सन बे फोरमायबाय भार्ब 1 जाबाय बेनिफ्राय आद्रा थानाय जा सोदोबफोर बेखौ जोङो जोबथारना लिरनो हाबाय दा बेनि बर' ओंथिखौथ' नोंथांमोना मिथिखागोन आं थेवबो बर' ओंथिखौ बेनि बर'खौ बुंनानै होबाय I had Ram write the letter आं माने रामखौ लाइजाम लिरहोबाय दा बिदि जादों स' लाइजामखौ माने रामखौ लिरहोबाय सोरो आङो माने सोरखौ लाइजामखौ रामखौ लिरनो होबाय दा लाइजामखौ आं लिराखै गुबुनखौसो सोरखौ मावनो होदों खामानिखौ रामखौ दा बेबायदि ओंथियाव जोङो बे हेभखौ बाहायनाय हायो बेनिफ्राय आरो मोनसे एग्जाम्पल जोङो नायबावनि बेनिनो मेरि विल हेभ एलेक्स प्रिपेयार हार होमवार्क दा बेवहायबो जोङो मा नुनो मोनदों मेरिया जाबाय साबजेक्ट मेरिया एलेक्सखौ माने गावनि होमवार्कखौ थैयारि खालामहोगोन बिदि बुंनाय जादों स' बेवहाय मेरिया होमवार्कखौ सोरखौ खालामहोदों बा सोरखौ खालामहोगोन बे फिउचाराव जाना दङ खालामहोथ'वाखै खालामहोगोन एलेक्सखौ बियो मावहोगोन दा फोरोंगिरिया मेरिखौ बा होमवार्क हरदोंमोन बेनिफ्राय दा बे मेरिया गाव मावा बे एलेक्सनि दारै खामानिखौ मावहोगोन दा बेबायदि जोंथियाव जोङो बे हेभखौ इउज खालामनो हायो बे जाबाय स्ट्राक्चार 1 बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे स्ट्राक्चार दंबावो बे स्ट्राक्चार 2आ जाबाय बिदि दा नोंथांमोना बेवहाय स्ट्राक्चार 2 नुनो मोनदों साबजेक्ट प्लास हेभ बेनिफ्राय एनि टेन्स आरो अबजेक्ट दङ इउजुअलि बेवहाय मा नुनो मोनगोन जोङो बेवहाय गिबि नै स्ट्राक्चाराव मा नुदोंमोन बेवहाय जाबाय पार्सन फोरमायनाय जादोंमोन आरो बेवहाय थिं जायखिजाया मुवा बेसाद फोरमायनाय जों लागोन बे अबजेक्टआव बेनिफ्राय आरो बेवहाय मा थागोन जेब्ला मुवा बेसाद फोरमायनाय जायो अब्ला नैबे भार्बआ बे पास्ट फर्मआव थाङो पास्ट फर्म अफ द भार्ब भार्ब 3 माने पास्ट पार्टिसिपल फर्म अफ द भार्ब बेखौ फोरमायनाय जादों बेनिफ्राय बाथ्रा थानाय आन्दाजा थानाय बाथ्राफोर बेफोरखौ जोङो बिदि लिरनो हायो स' डिफारेन्सखौ नोंथांमोना हमनो हाखादों जेब्ला नैहाव मा जायो माबा मोनसे बुस्थु थागोन बा मुवा बेसाद थागोन अबजेक्टआव अब्ला बेवहाय भार्ब 3 जायो आरो जेब्ला नैबे अबजेक्टआ पार्सन फोरमायनाय जायो अब्ला बेवहाय मा जागोन भार्ब 1 जागोन बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय दा एग्जाम्पल नायनोसै जों स' एग्जाम्पला जाबाय दा एग्जाम्पला जागोन जन हेड हिज कार वाश जना नैबे जना जाबाय मुं बेनिफ्राय हिज कार वाश दा बेवहाय जना गावनि गारिखौ सुहोदोंमोन दा बेवहाय मा फोरमायदों गारिखौ माने जना सुवाखै सोरखौबा सासे थार्ड पार्सन मानसिखौ सुहोदों दा बेवहाय मेनसन खालामनाय गैयाब्लाबो बेवहाय मा गुबुनखौ मावनाय फोरमायदों जन हेड हिज कार वाश दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय जना सुवाखै खामानिखौ माने जना मावाखै गुबुन सोरबा सासे मावनायखौसो फोरमायदों बेवहाय दा आरो नैबे वाशआ जाबाय भार्ब 3 खौ फोरमायदों दा बेनो एग्जाम्पल बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों लाबावनो हायो मेरि विल हेभ हार होमवार्क प्रिपेयार दा मेरिया गावनि होमवार्कखौ प्रिपेयार खालामहोगोन दा बेवहायबो मेरिया गावनि होमवार्कखौ मावाखै बे सोरखौबा सासे थार्ड पार्सन मानसिखौ खालामहोगोन दा बेबायदि ओंथियाव जोङो बेखौ जोङो बाहायनाय हेभखौ दा बे मोननै स्ट्राक्चारखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे पजिटिभ भार्बखौ नायनोसै दा बे जाबाय गेट जों गेटखौ नायनोसै गेटहाबो मा स्ट्राक्चार दंमोन दा गिबियाव स्ट्राक्चारखौ नोंथांमोना नायनानै ला एबा नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरनानै लानो हागोन बेनिफ्राय बेवहाय स्ट्राक्चार बेहाबो मोननै स्ट्राक्चार दङ स्ट्राक्चार 1खौ जों नायग्रोनोसै बेवहाय गिबियाव मा नुदों साबजेक्ट थाबाय बेनिफ्राय गेट फैबाय साबजेक्टनि उनाव गेट बेवहायबो जायखिजाया टेन्सखौ लानानै जों लिरनो हायो बाथ्राखौ दाननो हायो बेनिफ्राय अबजेक्ट आरो बेवहाय मा इउजुअलि मा थागोन पार्सन जानांगोन बे अबजेक्टआ जाबाय सुबुं फोरमायनाय जानांगोन आरो इनफिनिटिभ माने मा मोनथिगोन नोंथांमोना भार्बनि सिगाङाव माबा मोनसे टु जुदि थायोब्ला बा टु प्ले टु गो बिदि जुदि थायोब्ला जों बेखौ इनफिनिटिभ भार्ब होनना बुंनाय जायो बेनिफ्राय एटसेट्रा जायखिजाया सोदोब थाबावनायखौ नोंथांमोना लास्टाव लिरना हो बेनिफ्राय दा एग्जाम्पल नायनोसै एग्जाम्पला जाबाय जन गट एलेक्स टु क्लिन द बेडरुम सिगांनि एग्जाम्पलफोरखौनो जोङो लाफिनदों दा बेवहाय जना एलेक्सखौ माने गावनि थानाय रुमखौ बा बेडरुमखौ साखोन सिखोन खालामहोदोंमोन दा बे जना गुबुनखौ मावहोदों सोरखौ एलेक्सनि दारै माने गावनि खथाखौ साखोन सिखोन खालामहोदों दा बेबायदि जोङो लिरनो हायो दा बे बाथ्राजों गोरोबहैबाय
दा बेबायदियाव जोङो बे गेटखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पला जाबाय मेरि विल गेट एलेक्स टु प्रिपेयार हार होमवर्क दा बेवहायबो मेरिया गावनि होमवर्कखौ माने एलेक्स नि दारै खालामहोगोनखौ बुंदों बेवहाय गेट माने बेवहाय मा फोरमायदों मेरिया गाव खामानिखौ सोरखौ मावहोदों एलेक्सखौ मावहोदों दा बेनो बेबायदि जोङो फोरमायनो हायो बेनिफ्राय आरो बेवहाय टु क्लिना जाबाय इनफिनिटिभ नैबे इनफिनिटिभ भार्बखौ फोरमायदों बेखायनो बेवहाय मोनसे डार्क नोंथांमोना बल्ड लेटाराव नुनो मोनदों स' बेनो जाबाय बे जाबाय स्ट्राक्चार 1 बेनिफ्राय स्ट्राक्चार 2आ जाबाय बिदि स' स्ट्राक्चार 2आव मा थागोन साबजेक्ट बेनिफ्राय हेभ थागोन बेवहाय बेनिफ्राय एनि टेन्स जागोन बेवहाय जायखिजाया टेन्सखौ नोंथांमोना लिरनो हायो बेनिफ्राय बेवहाय मा थागोन अबजेक्ट आरो इउजुवेलि थिं बिदि जोङो जायखिजाया लिरनो हायो बेनिफ्राय बेयाव मुवा फोरमायनाय जानो नांगोन बेनिफ्राय भार्ब 3 थासिगोन आरो एटसेट्रा जों जायखिजाया लिरनो हादों बेवहाय बेनिफ्राय जों दा मा लिरसिगोन बेवहायबो बिदि लिरनो हायो दा मा लिरगोन बेवहाय जन गट हिज कार वाश्ड सरि नोंथांमोना बे टेन्सआव नैबे मा जागोन हेभ जानाय नङा बेयाव मा जागोन नैबे गेटसो जागोन बेखौ नोंथांमोना कारेक्ट खालामना ला बेनि थाखाय आं नोंथांमोनाव बेखौ खावलायनाय जाबाय बे हेभ जानाय नङा बे गेटसो जागोन नैयाव नोंथांमोना गेट बेनिफ्राय एनि टेन्स लिरनो हायो स' लिरनायाव टाइपिं खालामनायाव एसे गोरोन्थि जादों बेनिफ्राय दा जन गट हिज कार वाश्ड ज'ना गावनि कारखौ वाश खालामहोदोंमोन दा ज'ना गाव वाश खालामाखै साफा खालामाखै गुबुननि दारै खामानिखौ मावहोदोंमोन बेबायदि ओंथियाव फोरमायनाय जायो बेनिफ्राय गुबुन मोनसे एग्जाम्पला जाबाय मेरि विल गेट हार होमवर्क प्रिपेयार दा बेयावबो माने मेरिया गावनि होमवर्कखौ मावहोगोन दा बेबायदि आरोना दा बेबायदि ओंथियाव जोङो बे गेटखौ जोङो इउज खालामनाय जायो दा बेनो आरो बेवहाय वाशआ जाबाय भार्ब 3 आरो प्रिपेयार जाबाय भार्ब 3 खौ फोरमायदों नोंथांमोना बेवहाय बल्ड लेटाराव नुनो मोनदों दा बेनो गेटनि जा स्ट्राक्चार 1 एन्ड स्ट्राक्चार 2 नोंथांमोना बेनि मोननै होबावनायनि अनगायैबो नोंथांमोना गोबां एग्जाम्पलफोर नायबावनो नाजा बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे पजिटिभ भार्बनि सोमोन्दै सावरायनोसै बे जाबाय मेकनि सोमोन्दै जों सावरायनोसै बेनिफ्राय दा मेकनिबो स्ट्राक्चार दङ जों स्ट्राक्चारखौ गिबियाव नायनोसै स्ट्राक्चारा जाबाय साबजेक्ट थागोन बेनिफ्राय मेक एनि टेन्स बेनिफ्राय अबजेक्ट थाबाय अलवेज पार्सन जागोन बे अबजेक्टआ थिं जाया बा मुवा बेसाद फोरमायनाय अबजेक्टखौ जों लिरनो हाया बेवहाय मा अलवेज जोङो पार्सन फोरमायनाय सुबुं फोरमायनाय अबजेक्टफोरखौ जोङो लिरनो नांगोन बेनिफ्राय बेवहाय जाबाय भार्ब 1 थागोन आरो जायखिजाया सोदोबफोरखौ लिरनो हाब्लानो जाबाय एग्जाम्पलफोरा जाबाय दा रबार्ट मेड मी बिट दैट लिटल चाइल्ड रबार्टआ आंखौ बै गथ'खौ बुहोदोंमोन माने रबार्टआ आंनि दारै माने गथ' सासेखौ बुहोदोंमोन होनना बुंदों दा बिट माने थ' बुनाय होनना बुंदों दा बेवहाय माने रबार्टआ खामानिखौ मावाखै सोर मावदों आं मावदों आङो माने गथ'खौ बुहोदों सोरो रबार्टआ आंखौ बुहोदों गथ'खौ दा बेबायदि ओंथियाव जोङो मेकखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय नैबे जाबाय मेडआ जाबाय मेकनि पास्ट फर्म मेड दा बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय नेक्स्ट एग्जाम्पलखौ जों होनाय हि अलवेज मेक्स मी डु हिज होमवर्क बियो आंखौ सानफ्रोमबो मा गावनि होमवर्कखौ खालामहोयो दा नैबे हिया थारमाने हिया आंखौ बिनि जा होमवर्क दंमोन बियो आंखौ सानफ्रोमबो खालामहोयो होनना बुंदों दा बेयो थारमाने खामानिखौ मावा नैबे गाव खामानिखौ मावा बेयो आंनि दारैसो खामानिखौ मावना लायो दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बेखौ मेकखौ जोङो इउज खालामनो हायो स' नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ एसे माने बुजिनो गोब्राब जागोन गिबियाव नाथाय नोंथांमोना बेखौ नायफ्लायबाय थायोब्ला एसे हमनो हागोन बुजिनो हागोन स' एसेबां गोरा नङा नोंथांमोना गोरा साननो नाङा आरो गोबां एग्जाम्पल नायबावनो नाजा नोंथांमोना बेनि अनगायै अब्लानो मोजाङै क्लियार जागोन कनसेप्टआ बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल आइ मेड हिम वाश माइ कार दा बेवहाय मा दोङो आइ मेड हिम वाश माइ कार आङो बिखौ माने आंनि कारखौ सुहोदोंमोन माने बेवहाय आं खामानिखौ मावाखै कार सुनाय खामानिखौ आं मावाखै सोरखौ मावहोदों सोरखौबा सासे मानसिखौ बिखौ मावहोदों आरोना दा बिदि ओंथियाव जोङो बेबायदि मेकखौ जोङो इउज खालामनो हायो बेनिफ्राय दा
एग्जाम्पल नायबावनाय जों मोनसेबाव मेरि विल मेक मी प्रिपेयार हार होमवर्क मेरिया आंखौ गावनि होमवर्कखौ मावहोगोन दा बेवहाय खामानिया जाथ'वाखै फिउचाराव जागोन आरो बे खामानिखौ सोर मेरिया आंखौ मावहोगोनखौ फोरमायदो दा बेबायदि ओंथियाव जोङो बेखौ मेकखौ जोङो इउज खालामनो हायो दा बेनो मेकनि इउजेसफोरा आरो नै स्ट्राक्चारखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे पजिटिभ भार्बनि सोमोन्दै सावरायनोसै बे जाबाय लेट दा लेटहाबो स्ट्राक्चार दङ गिबियाव जों स्ट्राक्चारखौ सावरायनि दा स्ट्राक्चार वानाव दङ बेहाबो स्ट्राक्चार मोननै स्ट्राक्चार वानाव दङ साबजेक्ट बेनिफ्राय लेट जायखिजाया टेन्स लिरनो हागोन नोंथांमोना लेटखौ लाना बेनिफ्राय अबजेक्ट थागोन बेनिफ्राय अबजेक्टआ अलवेज पार्सन फोरमायनाय जानो नांगोन आरो भार्ब वान आरो एटसेट्रा भार्ब वान मानेथ' नोंथांमोना मिथिगो प्रेजेन्ट फर्माव थानो नांगोन भार्बआ बेनिफ्राय एग्जाम्पलफोरा जाबाय दा टिचार लेट दा स्टुडेन्टस डिसकास एमां देमसेल्भस दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों गिबियाव साबजेक्ट फैबाय साबजेक्टनि उनाव लेट फैबाय आरो अबजेक्टआ जाबाय दा स्टुडेन्टस बे अलवेज पार्सन फोरमायनाय जानो नांगोन बे पार्सनखौ फोरमायबाय बेनिफ्राय डिसकासआ जाबाय भार्ब वान बेनिफ्राय आद्रा थानाय जा बाथ्राफोर बेखौ जोङो बिदि जोबथारनायाव लिरनो हाबाय दा टिचार लेट दा स्टुडेन्टस डिसकास एमां देमसेल्भस बे बाथ्राखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय जे फोरोंगिरिया स्टुडेन्टफोरखौ गावसोरनि गेजेराव माने माबा मोनसे टपिकनि सायाव डिसकास खालामहोदोंमोन दा बेबायदि फोरमायनाय जादों बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों नायबावनो हायो दा बे जाबाय आइ लेट हिम ड्राइभ माइ कार दा बेवहायबो जोङो नुनो मोन्दों आङो बिखौ माने आंनि कारखौ सालायहोदोंमोन दा बेबायदि जोङो बेबायदि बुंनो हायो माने कारखौ बिनि दारै माने सोरखौबा सासे मानसिखौ सालायहोदों आङो दा बेबायदि जोङो लेटखौ जोङो बिदि बाथ्रायाव जोङो इउज खालामनो हायो बेनिफ्राय दा जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो लेट मी गो दा बेवहाय नुनो मोन्दों बेवहाय गिबियावनो मा लेटआ फैग्रोदों नै लेटखौसो जोङो लानाय नुनो मोन्दों बाट बेनि सिगाङाव मोनसे साबजेक्ट दङ बे साबजेक्टआ गोमानानै दङ इउ दङ जोङो इउ लेट मी गो नोङो आंखौ थांनो हो होनना बुंदों दा बेवहाय मा बुंदों बे इउ साबजेक्टआ सिगाङाव दंमोन बे गोमाना थायो नैबे बाथ्रायाव नैबे ओंथियाव गोमाना दङ बे दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे लेटखौ जोङो इउज खालामनो हागोन बेनिफ्राय दा स्ट्राक्चार टुखौ जों सावरायनोसै स्ट्राक्चार टुआ जाबाय बेवहाय नुनो मोन्दों गिबियाव साबजेक्ट थागोन आरो बे जोङो लेट वार्डखौ नैबायदि जेब्ला भार्बफोरा पारमिट आरो एलाउ थायो अब्ला जोङो बे लेटखौ जोङो इउज खालामनो हाया नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जायखिजाया भार्बजोंनो जोङो लेटखौ इउज खालामनो हागोन बाट नैबे जेब्ला भार्बआ पारमिट आरो एलाउ जागोन अब्ला जोङो नैबे लेटखौ इउज खालामनाङा बेनिफ्राय अबजेक्टआ थाबाय बेनिफ्राय बे मा थागोन इनफिनिटिभ भार्ब फैगोन बेनिफ्राय बायदि बायदि माबाफोरखौ लिरनो हायो बेनिफ्राय दा एग्जाम्पला जाबाय जन एलाउड हिम टु ड्राइभ हिस कार जना माने गावनि गारिखौ बिखौ सालायहोदोंमोन दा बिदि जादों दा बेवहायबो मा बुंदों जना गुबुनखौ बिखौ माने कारखौ सालायहोदोंमोन दा जुदि एलाउ थायोबाथाय जोङो बे लेटखौ इउज खालामना बेखौ गोसोआव लाखि आरो टु ड्राइभखौथ' जों मिन्थिगौ इनफिनिटिभ होननानै दा बेनो बेनिफ्राय बर'नि बर' ओंथिखौथ' नोंथांमोना हमनो हाखाबाय स' जोबोद गोरलै बर' ओंथिया नोंथांमोना कनफिउस जानो नाङा जिहेथु बेयाव लिरनानै होनाय जायाखै लिरना होआखैब्लाबो नोंथांमोना हमनो हानांगोन बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों लाबावनि बे जाबाय दा टिचार एलाउड मी टु सिट फर दा एग्जाम्स माने फोरोंगिरिया आंखौ एग्जामाव जिरायहोनो एलाउ खालामहोदोंमोन दा बिदि बुंनाय जादों स' बेवहायबो माने फोरोंगिरिया आंखौ एलाउ खालामहोदोंमोन दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे लेटखौ जों इउज खालामनो हाया दा बेनो बे जाबाय लेटनि जा एग्जाम्पलफोर बे एग्जाम्पलफोरा बेफोरनो जोङो माबायदि बाथ्रायाव जोङो बाहायनो हागोन दा नोंथांमोना एसे हमनो हाबाय जानांगौ स' बे पजिटिभ भार्बनि जा सावरायनो गोनांमोन बे सावरायनो गोनाङा बेखिनियानोमोन आरो जों उननि समाव माबाफोर जुदि इम्परटेन्ट बाथ्रा मोनोब्ला जों सावरायगोन स' नोंथांमोना जुदि इम्परटेन्ट सावरायनो गोनां दङब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंहरनो नाजा बा सोंहरनो नाजा जोङो थाबनो बेखौ माने बानायनो ट्राइ खालामो जोङो गोबावजोंब्लाबो नोंथांमोननो बे भिडिअखौ फोसावनो जोङो होगोन फोसावनानै होनाय जागोन जों माब्लाबा बबेबा समाव जोङो होफ्लांनो हायाबो जानो हागौ स'
बे भिडिअखौ सासे स्टुडेन्टआ फोसावनो होदोंमोन एसे सिगाङावनो बाट सम मोनाखैमोन जों बेनि थाखायनो बानायनो हायाखैमोन आरो कारेन्टबो गैयामोन दा बेनि थाखायनो एसे लेट जाबाय स' जायखिजाया नोंथांमोना बेखौ नायनानै माबोरै नांदों कमेन्ट्स खालाम स' आरो बुजि मोनदोंब्ला नोंथांमोना मोजांनि खोथा बेनिफ्राय आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांदों नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनाय स' उननि भिडिअ जोङो थाबैनो गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोनजों सावरायनाय जागोन स' थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय